खुलुमबाय। आंनि मुङा थरेना मनमथ तिवारी, बाराय नं 141। आं दायो थामथि दिंखनाव बाख्नायनाय आरज मेथाइ खननो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि जों सारबाय जों सारबाय। जों सारबाय आलारि बाथि आफा सिजौ गुदियाव। जों सारबाय आलारि बाथि आफा सिजौ गुदियाव। आखाइ फाइनै खबजबना बायदि बिबार बावनानै सिबिदों जों नोंखौनो आफा।
गोजोन्थों।